हेलो गाइस नायदोनाय मानसिफोरनि आखला माबायदि मोसौखौनो दाबो खाया खोथिया थिलियाव मा गालांजोब्बाय नै मोसौआ मा रखम सेस मा जाबावनांगौ बे खोथिया नै मोसौआ मा खालामलांजोबखो बे आंनि नङा आरोना आदैनिसो ओमफ्राय बै मोनसे आंनि बे मोनसे आंनिखौथ' गायाखिसै बे आदै माहानि आरो गादों नै मोसौआ एलेना नुबायना नै मोसौआ दाबो खाया दिनै खानो गोनां समबाराव खानो गोनांमोन नाथाय खायाखै दा बेखौ होनानै बिसोरनि गामियाव लांनो नागिरदों आरो जों बगादर गामियावनो बगादर गामिनि मोसौआ नुबायना खायानो दाबो खानांगौ दा दैज्लां सम खोथिया गारबाय होननानै मिथिखायो गावसोरबो खाथ्रा बिसोर गामिया बगादरनि गामि खायाखै नै आरो मा जादों नै होनानै बिसोरनि गामियाव हैनोसै आरो नै वार्निं हैबावनोसै आरो दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दं खा होननानै खाया माबायदि हागोननानै दिनै हैयै लांसै बिसोर गामियाव खानांगौ मा अहंखार मानसिलै बिसोर माबायदि दाबो खाया है सोरनिथाय बे मोसौआ मिथिया फैलाय बिसोरनि गामिया नै बगादर गामियाव होलांसै खायाखैनो दाबो बिजा माखासे खानाय नुदों ओइ दिरुं दं खानाय दं आरो माखासे होलांसै जोङो बिसोर गामियाव मा जागोन बिसोरजों दामा दामिथारनि बे मासेखौल' खाफैफ्लाबाय आरोना बेलेगखौ खायाखिसै आरो नै फिल्डआवबो दं बै फिल्डआव बे मासेखौ खाफ्लाबाय आरो नै मासे बे मानै बे बेलेगनि आरोना बेलेग माहाजोननि बेलेग होलागासिनो दं जों गाइस बे मोसौफोरखौल' मा खालामनांगौ दे जोङो हमनानै फानहैनोसै नामाब्रा फानबासो बद मोनगोन मा जानांगौ बे खोथिया बायनायसो बे खोथिया सब गाग्लिजोब्बाय ना बेबायदिनोथ' फानजायो हमनानै ओंखायनो मा दंजोबो नोंखि दिं दां गाइस बेखौ फानाबा मा जानो एफा अहंखार गामि नामालै बे खोथाखौनो मानिया मा जागोन बिसोरजों बुजिनाय खम खायानो बेनिखायनो जों होनानै बिसोर गामियाव दोननोसै आरो बिमाया बैनो जागोन बे खोथानो फैयाखै मासे गावसोरसो खोथिया गारबाय नै